Welcome back my channel guys आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावबाय स' दानिया जोङो बेजिनिथिंजाय थांनो नागिरदों ना आब'मोननाव थ' बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो थारमाने मैया गारि गोदान लादों आरो ना मन्दिराव फुजा हैनो थांनो लेंहरबाय जोंबो फैबाय मानो होनबा मम्मिया थारमाने गारिखौ हास्लाबाखै आरो सालायनो ना बेनिखायनो आंनि हौवाखौ लेंहरनायलाय जोङो ज' फैनोसै आरो दानिया नै जों मन्दिराव फुजा हैनो थांनो नागिरबाय आरो ज'नो गुमैमोन आब'मोन ज'नो जोंहानि गारिखौ दोननानै दा बिसोरनि गारिजों ज' थांसिगोन आरो माबायदि मामि आयंनि गारिया आंजों लोगोसे नायलांबाय थादो गाखोदो नै दानिया गुबै जोंहाबो जों प्रसाद बानायगासिनो आरोना मन्दिराव होनो थाखाय नै गारि गोदाननि नामाव माने मेथाइ आरि लाबोदों आरो मिस्थि नेमखि आरि ना जुलाफि आरि फुजा होखांनानै ज' जाबाय आरो नै रावबो गैलामोन माने एसेल'सोमोन आरो ना मानसिफ्रा फुजा होनानै थांखांबायमोन माखासे बैजों हायदो बैजों सानैया बैयो खायजायो ना मा जानो बेलाय नै बारियाव जा फैयो आरोना बिसिनाव मोख्राफोरा पानि जानो प्रसाद जानो थाखाय फैयो आरो ज्राव ज्राव गाखोलाबायगासिनो मेथाइया लांजागोन आयौ जेबो खालामानि मानसिखौ जाखांनानै ओंखारबोबाय जोंहानो थांसै फैदो थांसै आयौ आंनि मबाइलालाय Good afternoon. दुष्ट मानिया मोसाखावरि मानिया मोसालायबाय जोंना इसो हायाव नुना लेथ्रा ए चे